Azani nama Drubo. Na. Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बरायनो थालायबाय HorDansrang चेनेलाव भिडिअ याबो गोबावसैलाय दिनै आं दस्रायाव थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनि आंजों लोगोसे नायलांबाय थादो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना टट'खौबा लोगो मोनगोन ना माथाय थाबायलांनांसिगोनसो खोमा आं सेरफांगुरिसिम थांगोन आरोना सेरफांगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिजनिनिफ्राय खादौ नायलांबाय था आं लामानि माखासे भिउखौ हाजानाय मानि दिन्थिलांनि माबायदि नाजानाय आरोना माबायदि भिउ लोगो मोनलांनाय बिरादखा दिनै फुरा थिंगा थाबायलांनांसिगोन आं दिनै टट'खौनो लोगो मोना गैया बिदिनो थांगोन आं दिनै थाबायलांबाय थानि नायलांबाय था भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना दावगानो हानाय बायदि नोंसिनि अननायजोंनो थ' आंजों थांबाय थानि दायो आं बासाव गाखोबाय दा बासा खारथ'वाखै ओमफ्राय थाबायनानै जा गोलोमबाय आरोना आं जाला दायो आंनि बासा खारबाय आरोना दा थांबाय थासिगोन आङो भिडिअखौ नायलांबाय था आंजों लोगोसे दायो आं बासखौ चेन्ज खालामबाय सापागुरियावहाय बरपेटा थांनाय बासखौ आं गाखोबाय दा खारथ'वाखै आरो बासआ खारसिगोन दसे थानानै नायलांबाय भिडिअखौ दायो बरपेटा बासआबो खारबाय नेक्स्ट बासआबो दायो बे भिउखौ माबायदि मोनदों नोंसोरो कमेन्टआव बुंहरदो आंथ' बिराद मोजां मोनखादों आरोना बे भिउखौ ओमफ्राय नेक्स्ट डे जासिगोन आरोना गाबोनसो लोगो मोनसिगोन आंखौ भिडिअआव गाबोन लोगो मोनसिगोन आरोना दिनै बिराद मेंबाय आं गारि गाखोनानै गाबोन फुङावहाय मानि थाखाय फैदों आं बेखौ मोनसिगोन आरोना नायलांबाय था भिडिअखौ होमबा नेक्स्ट डेआव लोगो मोनसिगोन हेलौ गाइस गुड मर्निं फुंनि 8टा जाबाय आं फैनायनि रिजना जाहैबाय हाजानि खानाय सिननाय दं आरोना बेयाव फैदोंमोन आं दा दसे थानानै देखायगोन आङो बिदिखौ नायलांबाय था आरोना खानाय सिनगोन हाजानि आब'नि फिसाला आरोना फार्स्ट टाइम जागोन आंनि बे खानाय सिनसिगोन नै हाजाखौ फार्स्ट टाइम ini aku mau kameramen sekarang, mana kamera camnya video. Ini lah boleh. Ini silau. Go aja. Deh, papa. Con dạo mình xin làm mày chưa? À mày chưa bao giờ mình xin ra mày. Ra mày. Làm được cứ nói mà chửi mày à. Supaya nak kamu nih, hanai lo, dan
हाजाम फैबाय हाजामसिन आंना जोब्बाय फार्स्ट टाइम आरोना बेनो हाजामनि नामा ध्रुब ना गिदिर गिदिर दासो आं बामदों डाइरेक्ट लागि हाथ' लांदां जासिगोन आरो जोंहा दिनैनिफ्राय गोरलैनिफ्राय सिनाखैमोन ना डिजिटेल सोलिना जुगे डिजिटेल सिनगासिनो दासिन खांबाय खानायखौ ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम लोंदों आरोना मानसिखौबो ओमफ्राय दिनै खानाय सिनदों दा जोब्बाय खानाय सिननाया ओमफ्राय दा दसे थानानै न' फारसे थांफिनसिगोन आं थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक होदो आरोना लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो थ' सापर्ट खालामबाय थादो बिदिनो आजानि नामा ध्रुब ना ध्रुब बादलखौ आं मिथिला बबेदो आजाखौ सोर फसायदों होनना सिख्लाफ्रा ना आजाखौ सोर फसायखो होनना आंखौ ना आं टाक्लु जाबाय होनना हेलौ होनलाय हेलौ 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 होनो हेलौ होनलाय नै नालाय ध्रुब गारि नुदों बास नुदों दा फैया जोबथ'नाय जों थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गोदान भिडिअआव